खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बर' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मैया हादोरनि मोनबा रायजोनि बिधान सभा बिसायख'थि जानायनि मादाव मोनब्रै रायजोनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनानै होबाय। बे बारनि बिसायख'थियाव हादोरनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि जादुआ सोलिफिनबाय। मोनब्रै रायजोनि मादाव गासै मोनथाम रायजोआव बिजेपि हान्जाया कंग्रेस हान्जाखौ गाज्रि फेजेननानै देरहानो हायो आरो मोनसेल' रायजोआव कंग्रेस हान्जाया देरहानो हायो। बिजेपि दोलोआ मध्य प्रदेश रायजोआव 230 मासिनि मादाव गासै 163 मासि देरहानो हायो, जेराव कंग्रेस दोलोआ गासै 66 मासिल' देरहायो। छत्तीसगढ़आव 90 मासिनि मादाव गासै 54 मासि देरहानो हायो, जेराव कंग्रेस दोलोआ गासै 35 मासि देरहानो हायो। बेबादिनो राजस्थान रायजोआवबो गासै 199 मासिनि मादाव गासै 115 मासिजों देरहानो हादों, जेराव कंग्रेस दोलोआ गासै 69 मासि देरहानो हायो। बे गंथामबो रायजोआव बिजेपि दोलोआ गाव हारसिङैनो सोरखार दानो हानायनि मासिजों देरहानो हादों। मध्य प्रदेश रायजोआव सिगांनिफ्रायनो बिजेपि सोरखार दंखायोमोन, नाथाय राजस्थान आरो छत्तीसगढ़आव कंग्रेसनि सोरखार दंमोन। दा कंग्रेस दोलोआ गंनैबो रायजोखौ जेननानै खोमाना लानो गोनां जाबाय। बिसायख'थियाव जेननायखौ मिन्थिनानै राजस्थाननि गिबि मन्थ्रि अशोक गेहलोत बिथाङा गिबि मन्थ्रिनिफ्राय रिजाइन होबाय। गुबुन फारसेथिं तेलेंगाना रायजोआव कंग्रेस दोलोआ गासै 119 मासिनि मादाव गासै 64 मासि मोननानै देरहानो हायो, जेराव बिजेपि दोलोआ 8ल' मासि देरहानानै गाज्रि जेननो गोनां जादों। तेलेंगाना रायजोआव कंग्रेस हान्जाया देरहानो हानायखौ लानानै तेलेंगानानि रायजो राजाफोरा रंजादों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बिसायख'थियाव देरहानो हानाय मोनथाम रायजोनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों। बे खौरांखौ सुजुनाय समसिम बिसायख'थिनि फिथाइया सिगाङाव मख'नाय बायदिनो, नाथाय फिथाइ साननाया जोबाखैमोन। बेखायनो बबेबा रायजोनि देरहानाय मासिया एसे सोलायनोबो हागौ। मख'नो गोनांदि दिनै मिज'राम रायजोनि बिसायख'थिनि फिथाइखौबो मोननो हागोन। चिराङाव मोनसे गिदिर स्केम जादों। गोबां साद जाल्ला अखा बांखा सहायनानै सान्दुं खामथाब जानानै गोबां दुखु खस्थ' सहायना आरजिनानै दोनथुमनाय रांफोरखौ थगायनाय मोनसे गिदिर स्केम जादों। बेबादि जाथाया सोमजिदों चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय बर' बाजार हिमालया ससाइटि गावलिया बेंकआव। रायजो राजाफोरनि गोबां खस्थ'जों आरजिनानै दोनथुमनाय कौटि कौटि रांखौ थगायदों। बे जेंनाखौ लानानै हिमालया ससाइटि पाब्लिक कमिटिनि बानजायनायाव मैया मोनसे रायजोआरि मेल जानानै थाङो। बिजनी महकुमानि बर' बाजार हिमालया ससाइटि गावलिया बेंकआव रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो जमा रां दोननाय रांखौ थगायदों। हिमालया ससाइटि गावलिया बेंकनि मावथि बिबानगिरिफोरा मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2009 मायथाइयाव गायसनजानाय बर' बाजार हिमालया बेंकआ गोबाव सम रायजो राजाफोरनि रां जमा दोननाय अनसायनायजों सोलिबोदोंमोन, नाथाय थांनाय 2021 मायथाइसोनिफ्रायनो बेंकआ बेले-बेजे खालामो, जायनि जाहोनाव फ्राय 2500निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा जमा दोननाय 3,65 लाख राङा थाबथाना थायो। रायजो राजाफोरा बे रांखौ जेरैखि जायाब्लाबो मोननो थाखाय मैया मेल खुंदोंमोन आरो बे मोननो गोनां रांखौ होआब्ला आयेननि गोख्रों राहा लागोन होनना थांखि आजावो। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनिफ्रायनो रायजो राजाफोरा गावनि मोननो गोनां रांखौ मोननो नाजासेयावबो मोननो हायाखै। बेनिखायनो बेंकजों लोब्बा थानाय बिबानगिरिफोरा जुदि रांखौ होआ, बिथांमोनखौ आयेननि राहाजोंब्लाबो रांखौ दैखांगोन होनना जगदानै रायजो राजाफोरा बिथांखि लायो। मेलनि गेजेरजों मिथिहोनाय बादिब्ला सा 30निफ्राय 35 सोद्रोमाफोरा बे रां जाख्ल'नायाव लोब्बा दं। ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां दुखु खस्थ' खालामना जमा दोननाय रांखौ बेबादि जायगानि बेंक जायगानि सुबुंफोरानो फोथायखेबस' खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों रायजो राजाफोरा। बेनिखायनो उननि समाव रायजो राजाफोरा जेनना थाया आरो बिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चि प्रमद बर' आरो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांमोनखौ गोख्रों राहा लानो थाखाय रायजो राजाफोरा खावलायहरदों।
बर' हारिनि गेजेरावबो मोजां मोनफ्लानानै गाज्रि खामानि मावनाय जाथाया सोराङाव ओंखारदों। सासे सिआरपिएफनि कब्रा कामान्ड'आव साख्रि मावनाय सन्जिब बर' मुंनि सासे सुबुङा सासे सिख्लासाखौ थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो मोजां मोनफ्लानायनि जेयाव खोख्लैनानै मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव लाखिबोदोंमोन। बिनि लेखायैनो नबेम्बर दाननि 8 खालारखालि सन्जिब बर'आ बिथांखौ लोगो हमनो थाखाय रङियायाव हरनि 7 रिंगासोआव लिंहरदोंमोन। लिंहरनाय बादियैनो सिख्लासाया गावखौ सन्जय बर'आ न'आव लांगोन होनना बुंनायलाय रङियासिम फैदोंमोन। नाथाय सन्जयआ रङियायावनो गंसे हटेल बुक खालामनानै सिख्लासाखौबो थानो थाखाय नारसिनो आरो बेवहायनो सिख्लासाखौ गाज्रि खामानि मावो। बे खौरांखौ सिख्लासानि नखरा मिन्थिनानै लांनो फैनायाव सन्जय बर'आ सिख्लासाखौ सोलेरारि साजा होनानै खारखोमायो। सन्जय बर'आ बिथांखौ 2024 मायथाइनि नबेम्बर दानाव कर्ट मेरिज खालामगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय उनाव मोनथिनो मोननाय बादिब्ला सन्जय बर'आ सिगांनो सोरजोंबा रिं मेरिज जाखानाय होननानै फोरमायदों सिख्लासाया। सिख्लासाया फोरमायबावनाय बादिब्ला सन्जय बर'आ बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय गलिबान्दानि बिष्णु बर'नि फिसाज्ला आरो आथिखाल बियो मध्य प्रदेशआव साख्रि मावगासिनो दं। दा बे जाथायखौ लानानै सिख्लासाया न्याय नागिरनानै मोनसे अजद होबाय होननानै मिन्थिना मोन्दों आरो सन्जय बर'खौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनो थाखायबो खावलायदों सिख्लासाया। मोनथिनो मोननाय बादिब्ला सिख्लासाया उदालगुरि जिल्ला खाग्राबारि गामिनि 12 थाखोआव फरायफुबाय थानाय उन्दै सिख्लासा। बिटिसि हालामनि 1 नं परबतजरा बियाबाव इएम रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव मैया बारग' एनडिएफबि आरो एनएलएबि जों लोगोसे बिपिएफ आरो एआइइउडिएफ हान्जानिफ्राय गासै सा 63 जन गोख्रों मावथिफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जयेन जायो। बे जयनिं हाबाफारियावनो बिटिसि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि सायाव गोख्रों खेंफोरथि होयो। बिथाङा बुंनाय बादिब्ला थांनाय 17 बोसोराव परबतजरा बियाबाव मुनमुन ब्रह्मआ जेबो जौगाथायनि खामानि मावनो हायाखै। जायखौ लानानै परबतजरा बियाबनि गोबां रायजो राजाफोरा मुनमुन ब्रह्म बिथांखौ नागारनानै प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखाराव लोब लोब जयेन जादों आरो फैगौ समाव गोबां जयेन जाबावगोन होननानै बुङो। बेजों लोगोसे बिथाङा एमसिएलए मुनमुन ब्रह्मखौ रोदा सेवनाय सालमुरा बेखौ बुखुनानै इउपिपिएलनि आखाइजों गोदान साल बिफां गायगोन होननानै गोख्रों रावजों बुङो इएम रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङानो फैगौ बिटिसि एमसिएलए बिसायख'थियाव एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि हेंथायै परबतजरा बियाबाव बिसायख'थि गेलेगोन होननानैबो रोखा खालामनानै होयो। गसाइगावआव कच राजबंशी जातीय परिषदनि गाहाय नेहाथारि बिपुल रायनि खौरांगिरि मेल। कच राजबंशी जातीय परिषदनि गाहाय नेहाथारि बिपुल राय बिथाङा बुंनाय बादिब्ला बिटिसिनि गाहाय प्रमोद बर' बिथाङा कच राजबंशी सेल बानायनो होनायनि लेखायै कच राजबंशी सेल दानानै प्रमोद बर' बिथांखौनो गोबां मदद खालामबोदोंमोन। नाथाय प्रमोद बर' बिथाङा आरो इउपिपिएल सोरखारा कच राजबंशी हारिखौ जेबो खौरां लायाखै, थगायबोदों आरो थगायगासिनो दं। कच राजबंशी हारिखौ प्रमोद बर' बिथाङा जौगानायनि खोथा बुंनानै गोबां बाहायबोबाय। नाथाय दिनै प्रमोद बर' बिथांनि इउपिपिएल सोरखारा 3 बोसोर जाबाय कच राजबंशी हारिनि जौगाथायनि थाखाय जेबो राहा लायाखै आरो सानाखै। बेखायनो राहा गोथे जानानै कच राजबंशी जातीय परिषदनि गासै 5,000 सोद्रोमाफोरा थाबैनो इउपिपिएल दोलोखौ नागारना हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव हाबसिगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा फोरमायनानै होदों। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांखौनो बिटिसि हालामनि थाखाय मोजां दैदेनगिरि होननानै फोरमायदों बिथां बिपुल रायआ। क'क्राझाराव मैयानिफ्राय जागायजेनबाय नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिप बादायलायनाया। 14थि सिनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिप 2023 खौ मैया क'क्राझारनि गभार्नमेन्ट हायार सेकेन्डारि एन्ड माल्टि पार्पस फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव अल आसाम सफ्टबल एस'सिएशननि दैदेननायाव 3, 4 आरो 5 दिसेम्बर गासै सानथामनि हाबाफारिजों जागायजेननाय जायो। बे बादायलायनायाव हादोरनि गोबां दाब दाब रायजोनि गेलेगिरि हानजाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव रादाब। दासान्दि गोबां लाइमोनफोरा बे बादायलायनाय मुगायाव गावखौ सिनायथि होनो थाखाय आसाम रायजोनाङै एबा बिटिसि हालामनि गेलेगिरि बिथांमोना गोबां गोब्राब नाजाथाबनानै गावखौ सुंथानो हादों आरो नेशनेल एबा इन्टारनेशनेल खेलाफोराव बाहागो लानो हानानै मेडेल देरहानो हानायजों लोगोसे रायजो आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनोबो हादों। बेबादिनो सासे लाइमोना मुलुगनां थाखोनि बादायलायनाय 7थि WBBF अल भविनाम चेम्पियनशिप
2023आव ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों। बिटिसि हालामनि गोदानै दाफुंजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जामुगुरि गामिनि जिंटिकस राभा मुंनि सासे लाइमोन सिख्लाया भियेटनाम हादोराव खुंफुंजानाय WBBF अल भविनाम चेम्पियनशिप 2023 नि बादायलायनायाव ब्रन्ज मेडेल देरहानो हानानै हादोरजों लोगोसे रायजो नाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। जिंटिकस राभानि बेबादि मेडेल देरहानो हानायखौ मोनथिनानै तामुलपुर जिल्ला राभा फरायसा आफाद आरो गामिनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायदों आरो हामलायथि बावदों। बिथाङा गोब्राब नाजानायनि गेजेरजों गोबां गुबुन गुबुन हादोरनि गेलेगिरिफोरखौ फेजेननानै बे बान्थाखौ देरहासार जानो हादों। फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुमा आरो नोलबारि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 35थि बोसोरसालियाखौबो लोगोसेयैनो खुंफुंनो थाखाय थाग थियारि खालामनाय खामानिया जागायबाय। बे हाबाफारिखौ 2024 मायथाइनि 28, 29 आरो 30 जानुवारि खालारखालि सानथामनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नोलबारि बियाबाव खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बे हाबाफारिनि थाखाय मैया गिबि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि कान्दुराम बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो लाइ खुन्थियाखौ गायसननानै होयो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।